फेलें रादायनि हांमाजों जिउ बिबारा लरहायलाङोब्ला सोरनि गोसोआ थावरिनो हानो। नोंनि होनाय रादायानो आंनि जिउ लामाखौ आसखान्दा खालामबाय। जावनो गोसो गैखायै आंनि दुखुथिया लोरगि गैयै जिउ दिङाखौ नों लैथो गेजेराव आनिथानि दिंग्राय होबाय। हान्थिनाय लामाखौ नों जेरैबो थुंगे होबाय। थांना थानायनि लामायाव जेथो फोनांबाय। थारैनो आं माबा गोदान सिमां सुजुफिननो हाबावगोन अनसाय? देलाय नोंनो बुं। बे हालुरा रानस्राव बालाबारिसो। आं माब्लाबाबो सानाखैमोन नोंनि अननायनि बिदैया सानसे लांलांगोन। आनिथानियै बै रानस्राव बालाबारियाव आं आन्दायनांगोन। जुलि नों आंखौ निमाहा होदो जुलि। आं आदा अनसायखौ बिब्दि खालामगोन होननानै माब्लाबाबो सानाखैमोन। बियोदि सासे थगायसुला लांसुनिया गोसोनि मानसिसोमोन। आंनो नोंनि जिउखौ बरबाद खालामनानै होनाय जाबाय जुलि। सि उदांस्रि, नों बिब्दि बाथ्रा दाबुं। नों आंनि थैस' थांस'नि लोगो। बे आंनि जाखानांगौ खाफालनि लिरनाय। बेवहाय नोंहा जेबो गोरोन्थि गैया। दाउ खौवौनि रोजाबफ्लानाय गोदै देंखोआव आं गावखौनो बावगोमालांनायासो बेनि जाहोन। बियोदि बोथोरजों लोगोसे गावनि देंखोखौबो गोदान गोदान रोजाबो। आं बिनि दोंसेल' मेथाइनि देंखोआव गोजावलांनायासो आंनि गोरोन्थि। जुलि दोंसेल' मेथाइनि देंखोआव गोजावनाया बियो नोंनि दिदोम आखुमोन आरो थार गोसोनि मोन्दांथिमोन। नाथाय अनसायादि नोंनि मोन्दांथिखौ बेसेन होनो रोङासै। दाबो नों रुबायनाय गोसो, थोंगोरथि गैयै आथिंखौ फ्राद खालाम। थाबायलांबावनांगौनि गोजान लामा दंबावो। हान्थिनाय लामाखौ नों जोब्बाय साननानै दा जिरायथ' जुलि। नोंनि सुखु दुखु निदानाव आं दं। मा गोसोयै उदांस्रि, आंनि हाबिलासखौ अनसायनि फिरायफिनो रादाया बोनथेनानै दोनबाय। माबा गोदान लामाखौ नों आंनि जिउआव नुहुरबावोना उदांस्रि? नुहुरो जुलि, थारैनो नुहुरो। खैफोदजों जुजिनानै देरहानायावसो बांसिन गोजोननाय दं जुलि। सोरनिबा मुंदांखा आइजोफोरनि जिउ जारिमिनखौबो संदानोब्ला नों नुनो मोनगोन बिसोरनावबो माबा मोनसे जाथाया जाया नङा जादों। बायग्लिनाय गोसोखौ हमथानानै जुजियोब्ला नोंबो सानसे देरहागोन जुलि। थाथ'दो जुलि, आं थांनोसै। आं उनाव फैफिनसिगोन। औ दे। जुलि फैदो थांसै। र' थांगासिनो। थुदो थांसै। जुलि नोंहा पास जाबा एडमिसनखौ बबाव लानो सानखो?
आंखौथ' आफाया बिजनि कलेजावनो लानो थिनबाय। हा बिजनि कलेजावनो लायाब्लालाय बहाथो लानांगौ जाखो? गोजानाव फरायहैनोबो थाखा फैसा गैया। बेयावबा खथ' मानसिफ्रा फरायो माथो। अब्लाबोहाय क'क्राझारनि सेंग्राफोरखौ नायथावथाव क'क्राझारावसो लजिं थानानै फरायहैनो गोसोमोन आंहा। जालायबाय बेनाब्लाथाय खालि सेंग्राफोरनिल' मोखासथ'सै। फरायहैबानो जाबाय। मोनब्लाथ' फरायहैखागोनबो आङो। माथो क'क्राझारनि मानसिफ्रानो बिजनिखौसो मोजां मोनना फैसोयोलाय। हा बेनोथ' आरो गावबा गावनि गोसोसो, जायगानिया जायगानिखौ मोजां मोना। बेखायनोथ' नोंहाबो क'क्राझाराव फरायहैनो आयंखौ जुर खालामदो आरो मा? नों गोसोथारब्लालाय मानोथो दोनहरा जानो? नांलाहाय, बेयावनो फरायनोसै। नांगौब्ला उनाव पारसेन्टेज मोजां मोनब्ला मास्टार डिग्रिखौ इउनिभारसिटियावनो लाहैनोसै आं। बैहाय दसे जिरायलांसै। थौ। खोनाबायना जुलि? आं गाबोन मंगलियानाव आमाइमोननाव आलासि जानो थांगोन। थांदो आरो मा? बेखायनोथ' नोंबो थांफानोबा थुदो। जायगा नायथावथाव गाबोन सानजों थांसै नामा? नोंथ' दाबो मोनसेबो जायगा नुफेराखैना? थाङाहां मा? जाथि खुरमा गैया गारा। हाब, आसुरित मानसिलै नोङो। लोगोजों थांनायानो जाथि खुरमा नांलायगौ? होमब्ला एम्बु सिथ्र बायदि न' सिङावनो थोन हाबसोनानै थाबाय थानोसै नों? एसेबो सेंग्राफोरबो नायबायबायनोबो गोसो जाथाराखोमाहाय मानसियानो। लगायगायनो। थांहाय थां, नोंहा नायद्लाबायहैबाय था। थ' थांनोसै, ओंखाम संनांगौ आहा। रना जुलि, दसे जिरायबावनो। गुसु बार बारनायजों दासो गोजोन मोनदों आं। आंहा जेबो खामानि मावाखै आरो बाथौआवबो हाबनांगौ। थुदो, थांनोसै। थुदो बिदिब्लालाय। हा ओंखाम संनांगौ, बाथि सावनांगौ, बहा थांखोसै बे गथ'आलाय? हा सोरनाव थांनानै गोदो थाय हाबखो बे गथ'आलाय? हा मोनागुलायनाय बहाथो थाङाय? जेरावबो थाङाखैमोन आफा, लामायावसो बेरायहैदोंमोन। बे उदांस्रियानो थाब लेंबाबो फैथारैनि गोबाव जाबाय। ए, मालाय बेहा जेबो मावनाङा नालाय, मालाय बिमायानो संनाय खावनाय गासिबो मावखाजोबो, बेनिखायनो देहायाव नाङा बेहा। गाबोन गावहा बिमाइनाव आलासि जानो थांनो, बेयावनो गावजों आंखौ थांफानो लेंनायाबो। हा नों थांनो गोसोबालाय थांबानो जाबाय। नाथाय मालाय बिमा बिफा बिदा फंबाय गोनांफोरबायदि नों बिब्दि दा देखायहाय। मालायफोर गोरा राव बुंब्लाबो नों बिसोरखौ उल्था दा बुंफिन। बयजोंबो गोरोबनानै थायाब्ला जोंखौ आय' होनग्रा रावबो गैयाहाय। आं थैलांब्लाबो नों बे न'खरनि हौवा जानानै सोलिनांगोनहाय। देहाय आथिं आखाइ सुस्रांनानै बाथौआव माबार हाबदो। जागोन दे आफा। मा खालामबावनांगौरा सेंग्राफोर, साख्रिबो गैया, थाखा फैसाबो गैया, बेबायदि बेसेबां बेखार थाबाय थाबावनोब्रा? बेनोथ' जादोंलै आहाबो। थाखा फैसा गैजायनि थाखायनो गोसोनायजों गारजाहां गारजाहांसो जाना दंथारो। मा खालामबावनांगौथाय? है बेफोरखौनो सानबाय था नामा, खर'फ्रासो गरम जालायलाङो आंहा। दे सादाखौनो खलासे खलासे नादो, खर'फ्रा थान्दा जानायनि। नो नादो, आंना आखाइया गाज्रिलै। दे नादोब्रा नोंनो। आखाइया गाज्रिथार आंना, नादो दे। मा दाङोब्रा? खुरलु खुरला बेमारफोरसो दं नामा बालनावलाय? जानो, थानोबो हानाय। फाग्ला फाग्ला बिदि जायो नामाब्रा? थानोबो हागौलै, बारा थिग गैया। दे नादो। मालाय सेंग्राफोर, मा जमा जमाब्रा? बासोला माला फैनानै थाफैयोब्रा, फात्ताखौनो मोनलायला माथो। बहाथो पात्ता होबावनोब्रा साख्रि मोननानैलाय? बिदि नङाब्रा सेंग्राफोर,
न'आव फैजेननायनिफ्रायनो खामानि दामानि थाखायनो ओंखारनोनो समखौनो मोनाखैमोन। दे थाथ'लायदो सेंग्राफोर बिदिब्ला न'आव थांसै आं बाजारावबो थांनांगौ दं एसे। दे थाङो होमबा। सालासुआ दा साख्रि मोननानै बिराद सोलिमारबायलै बियो। गोदोबा हले साख्रि मोननाय समाव बेबायदि नङामोन। साला सेंग्राफोर नङाबानो जायामोन गोदो। दानिया हले हारसिं एरजाग्रा जाबाय। बेनोथ' जादोंलै हिनजाव लाबाबाथ' लान्जायखौनो नुबावनाय नंला आसलखौ। नङा माथो हिनजाव लाबा दख'ना सिङाव थाग्रा जासिगोन बियो। नोंगौलै बाला। आफा माय आं बाजाराव थांनोसै। ओंखाम ओंख्रिया मोनखाजोब्बाय। दा उखैबा खुरनानै जाबानो जाबाय। दा थाब फैबानो जाबाय। लेखाबो फरायनांगौ, फरिखाबो खाथिथारसै। दे थांदो आइ। नै माथो उदांस्रिसोलाय? आदा हामा लांनो फैदों उदांस्रि। नै लोगो लिंबोनायखाय फैफादों आं। गावनो सेन्देल नांगौ होननायखाय बेखौनो लांफैदों जों। हा आदायालाय बबाव थांनो? आंबो बेहायनो। ए आदाखौ नुयैया गोबाव जाथारबायमोन। हा दालाय बबावथो थायो? ना माबाफोर साख्रि मोनबाय नामा आदा? गैयालै जोंफोरबायदियालाय बहा साख्रि मोनोब्रा। फिसा फिसौ जबावसो हाबना थाबाय आं। बा माथो मोजाङानो ना आदा। बेनो साख्रि नङा जाबाय। दालाय साख्रि मोनानैलाय माथोबाव। बाजैखौनो लादो ना। नोंनो नांगौब्ला आं सासे नागिरनानै हरगोन आदा बाजैखौ। है जोंफोरबायदिनावलाय सोर हिनजाव फैनोब्रा। मालाय पारमानेन्ट जब थानायफोरखौसो नागिरो दानि सिख्लाफ्रा। आदायाबो बिदि जायो नामा? गासिबो समान नंजोबाना? नंनायाथ' नङा र'। नोंनो नांमारगौब्ला आं नागिरनानै हरगोन दे। उदांस्रियाबो जे। दे बिदिब्ला नोंनि गोसो। मोनोब्ला सासे नागिरना हरबानो जाबाय। नोंनि नाम्बारखौ हरलाय उदांस्रि। जाबाय दे आदा होनब्लालाय। जाबाय जुलि लाबाय। माबायदिखौ लाखो बोरो? हेलौ उदांस्रि सोर? आदा अनसै नामा? औ आंसो उदांस्रि। ए आं एसे हमनो हाखादोंमोन। अब्लाबो सोंहरफिनबाय आं। दे जेबो नङा। आं ओरैनोसो हरदों सौहैदोंना सौहैयाखै होननानै। सफैबाय आदा। ओमफ्राय उदांस्रि दहाय नोंजों थाफानाय लोगोआ सोरमोनब्रा? मा आदा फसायदों नामा? नांगौ नामा? जोबोर मोजां लोगोआ। मुंखौ जुलि बुङो। न'खरावबो रावबो गैखाया। बिफाजों गावजोंल'सो। नङालै उदांस्रि ओरैनोसो सोंदों आं। नांगौबा नांगौ बुं। आदा आं बुंनानै होगोन। मालाय सोरबा दंखायो खोमा। गैयाहाय मा। बेहा रावबो मोजां मोननाय गैखाया। आरो लोगो जुलिया मालाय बायदि मोजां मोनलाबायाबो। नांगौब्ला दा दसे थांनानै रायज्लायहैगोन आं। दे नों बुंदोल' नांगौ नामा? लाजिलायलाङोलां। बेबा आंखौ मा सानगोन? जेबो साना दे। नोंनो नांथारगौब्ला दा दसे थानानै बुंहैसिगोन आं। बेबा मा सानगोनथाय? दे जायो जाया बुंना नायबानो जाबाय। अके बिदिब्ला आदा दोनथ'नोसै नामा? मारै जाखोब्रा? देग्लाय मोनजागोन होननायालाय मोनजागोन ना मोनजाया जाखो? मोनजानायानोथ'लै बिराद जाल्ला जाबायना। जिउआव हिनजावनि थाखायनो गाबनांगोन होननानै सानाखैमोन आङो। नाथाय दिनै मोनायाव अखा दामब्रा हानाय बायदि गाबनांदोंलै आङो। बोरो फट'आ माबायदि? नाय होद गोरलैद्रायथारलै।
आंनि बायदि थाइरा हांनायखौ नागिरनांगौब्रा एसे राफोदफोरनो। सेंग्राफोर मा बै दखानाव थांनानै फैसै। थ' माथो खालामबाय थाबावब्रा गोदाव सोरावलाय। गाखोदो। सिगारेटफोर सोबलायनोसै थ'। जाबाय दा? थ'। जुलि ए उदांस्रि औ। बै खामसालियाव जिरायथ' आं माल माथा सुग्रोनि। जागोन दे। र' दे जिरायथ'। औ दे। हा माथो खबरमोन? ना दिनैबो बेरायहैनोसैलाय? नङाहाय फाग्लि, बे दहाय बाजाराव लोगो मोननाय आदा अनसाया नोंखौ नांगौनोहाय फाग्लि। जानाय नङाहाय उदांस्रि, आं बेफोरबायदि जानला मोनला बुंलाबायनानै लानायखौ बायो। सोरखौबा खेबसे नुनायावनो मोजां मोननाय, गोसो थोलायनाय, बियो गावबा गावनि मेगननि इसाराबोल'। महरखौल' नायना मोजां मोननानै मा जानो? आखलखौबो नायनो रोङाब्ला? जेराव बे आंनि महरखौल'सो नुदों, आंनि आखल आखुखौथ' नुवाखै। आं बिदिखौ बायोहाय उदांस्रि। है बेफोरखौ बाद हो, साख्रि गोनांलाय हौवाखौनो गारनोसै नोङो। आदा अनसायाबो मालाय बायदि नंखायाना। आं नोंनि सोमोन्दै गासै बाथ्राखौनो खोन्थाजोबखाबाय। नों राजि दंब्ला गाबोन लोगो हमनो नागिरदों। गावनाबो सुथिया बारा गोबाव गैखालानो। जानाय नङा खोमाहाय उदांस्रि, नों खिन्थाहरफिनदो। आं खोन्थाहरफिनब्ला आदाया लाजिगोन ना। जायाब्ला जाया, नों गाबोन थांनानै बुंनानै लादो। दे बिदिब्ला थाथ'दो, आं थांनोसै। दे मा जायो? हाय। उदांस्रि फैयासै नामा? साइडआव थाबोबाय बियो। थ' बिदिब्ला बैयाव जिरायनोसै। नांलायला नामा? बेयावनो जासिगोन। दे बिदिब्ला नोंनि गोसो। नों आंखौ गाज्रि मोनदों नङासै? मानो गाज्रि मोनो आदा? मोनाखै दे। नाथाय आं नोंनि साननायखौसो जाफुंहोनो हानाय नङा आदा। सुबुंनि साननाय हनाया सोलायबाय आदा। बयबो गावजों गाव फारागथि लाखिलायनायानो आंगो जाबाय। बिनि गेजेरजोंनो गोसो गोरोबलायब्लाबो समाव नासयनाय, हिंसायनाया सोमजियो। जों आइजो माहारिया बेनि जाउनखौ बांसिन रुजुननो गोनां जायो। समानो गासिबखौबो थिनो। नोंनि जिउजों आंनि जिउजों रुजुथाव नङा आदा, आरो रुजुथाव नंबावा आंनि थांना थानायनि बिथिङा। सोरनिबा थाखाय मानसि महरै सिनायथि होनो हानाय आंहा गोहो गैया आदा। जुलि, आं नोंनि खोथाखौ बुजिदों। उदांस्रिनिफ्राय आं नोंनि गासै खोथाखौनो मिथिजोब्बाय। बिब्दि होननानै आं रावखौबो दुसिया। आंबो बुजियो सुबुंनि माखासे गाज्रि सानथौखौ। गाव गावखौल' साननानै गुबुननि इनाय मावना सोलिनो हाया। थासारि, समाज, हारि, इयुनखौबो साननानैसो सोलिनो गोनां। बेनि गेजेराव गावखौनो सुबुंथिनि सिखाव खालामना सोलिनो हाया। बियो थगायसुला सुबुंनि आखुसो। थारैनो सैथोनि लामाया गुसुंमोनब्ला रावबो इनाया जुजिनो हाद्रायनाय नङामोन। हिन्जाव माहारिनि थामोनथा मोनथाय रैखाथिखौ जोंनि समाजाव दाबो नांगौसिबां जोथोन लानो रोङाखै। बेनि थाखायनो माखासे हिन्जावफ्रा जुलि जाखांनायनि उनाव फिसायनि न'खराव दुखु सैनांगौ जायो।
थारैनो जुलि, गासैनिबो बरादा समान नङा। बेखौ साननानै गावखौ समाजाव दुइसिन सानना लानाया गावनिनो गोरोन्थि। मानसि हिसाबै जोनोम मोनदों जेब्ला नोंबो नोंनि उदांस्रिखौ नागिरनांगोन, मोननांगोन आरो बयबो होनांगोन। अब्लाबो अनसाय। जुलि, नों आंखौ फोथाय। दुखुथिया होननानै आं नोंखौ नेवसिया। बयबो सुबुङा गाव गावनि बुंनायखौ फालिजोबनो हानायमोनब्ला बे गुवार हादरा समायनाजोंनो बुंफबगौमोन आरो अनलायनाय, हिंसायनाय, मुगैनायाबो समानै फारागथि गैयालासे जायगा मोनगौमोन। जाबाय जुलि, आंखौ एसेबां दालाजि फोनांसै। आं नोंनि साननायखौनो गनायबाय। माथो खालामनो, रावबो गोसो गैयैखौ जुर खालामनो हाया। नों आंखौ फोथायनोनो हालाब्लालाय इयुनावल' आं नोंखौ लोगो मोनफिनना आंनि गोसोआ दोहो दोहो दा खामग्लिलांथोंसै। अनसाय, जों सानैनि बे खोथाखौ रावबो मिथियाखै। नों, आं आरो उदांस्रिनि आन्दोआवल' दं। आंनिफ्राय साबसिन आखल आखु गोनां सिख्लाखौ जुलि लादो अनसाय। दे, जेबो नङा जुलि। बियो आंनिनो बरादखा। खाफालाव गैयाब्लालाय हास्थायब्ला मालाय बहा मोननो। दिनैनिफ्राय आंनि नोंखौ हास्थायनाया मिजिङावनो गोमालांथोंसै। नों नोंनि आब्रुथिखौल' जोथोनै लाखिदो जुलि। दे, थाथ'दो बिदिब्ला। थारैनो आंनि बुंनाया लाजि फोनांनाय जाबाय नामा? लाजिनानै माबाफोर खालाममारनो हागौबो नामा? आं दा मा खालामबावनो? जेरैब्लाबो जेथो नांखाबाय। जि जायो जाथोंसै। रथ' अनसाय। नोंनि गोसोनि हास्थायनायानो जाफुंथोंसै। मा जुलि, अब्ला नों आंनि बुंनायखौ गनायबाय? औ अनसाय, आगोर गोमाबाय आंहा। रावनोबो होफेरै गोसोखौ आं नोंनोनो गथायबाय। थ'दो जुलि, थांसै बिदिब्ला। हेलौ। अ जुलि, माबोरै दं? मोजाङैनो दं। नोंहालाय? आंबो मोजाङैनो दंथ'यो। जुलि, आं मोनसे खोथा सानदों। मा खोथा? बुं दे। जोंनि अनज्लायनायखौ गोरा खालामनो आं साख्रियाव थांनायनि सिगां नोंनो आस्थाम सोनानै गालांनो सानबायमोन। नों मा बुङो जुलि? आं मा बुंबावनो अनसाय? नों जि खालामो बेनो जाथोंसै। दे बिदिब्ला नों आफानो खोन्थानानैल' दोनदो। साननैसो उनाव आइखौ लानानै थांनोसै आं। औ दे। दे बिदिब्ला। खुलुमबाय। खुलुमबाय। नाथाय नोंथांमोनासो सोर जाखो? आंथ' सिनाय मोनासै। बिदिब्ला नोंसाजोआ खबरखौ खिन्थायाखै नामा? खबर माने आं जेबोखौनो मिथियासै। आलासिफ्रा सफैबाय। फै, जिरायफै। दे, जिरायग्रोदो।
दे जिरायलायदो। नै सासे ओरै फै। दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि खोथा बोबाव नुलायनानै माब्ला मोजां मोनलायलायो हमनोनो हाया। थारमाने आंनि फिसालाया नोंथांनि फिसाजोखौ मोजां मोनो नालाय, बेनिखायनो गाव साख्रियाव थांनायनि सिगां आस्थाम सोलांखानो होननायखाय नोंथांनि न'सिम फैनाय जाबाय आरो। आं बेफोरखौ मा खोनाखो आइ? आफा दे जि जाबाय आइ। थां आइ, आलासिफोरनो जाग्रा लोंग्रा जगार खालामना लाबो थां। नांलायला दे नोंथां, जोंहाबो दाबसे जायगायाव थांथारनांगौ दं। बिफायाबो अफिसाव थांनानै फैफानो सोलाबाखसै। अब्लाबो थां आइ, दैखौनो लाना फैदो। जागोन आफा। लोंदो दैया। दे लोंलायदो, बाबुआ गानहरदो। खबरदार नोंथांमोन, आंनि फिसाजोखौ रादाय खाखांनानै इयुनाव आंनि फिसाजोनि गोसोआव दुखु हांमा दोननो मोननाय नङा। दे बिदिब्ला खामानिखौ मावफुंलायदो। ओरै फैदो आइ। थां। दे आइ, खुलुमस्रांदो। जै जाथों फिसा। दे फिसा। दे बिदिब्ला थांलायलायनोसैबो नामा बियाय? दे खुलुमबाय। जागोन फिसा। जुलि आइ, नों मानो बेबायदि खालामखो आइ? आंनो एसेबो नों खबर होआसै। खमसे खम आंनोथ' खबर होमोन आइ। आंखि नोंनि असे बिफा जानानै नोंखौ दुखु होगौमोन आइ। आफा, आंखौ निमाहा होदो आफा। हामबायसै आइ। बे रादाया गोबाव समनि नङामोन। आंबो नोंखौ साननानै रादायखौ होनो सानाखैमोन आफा। आं नोंखौ आलाय सिलाय खालामनो सानाखैमोन। जाबाय आइ सना, जाबाय। आंखौ साननानै नों जेबो मुलाम्फा जाया आइ। बियो इसोरनि सायावसो। नाथाय आं मानोबा गोसोआव गिखांनाय मोनदों फिसा। आफा, आंनि रादायखौ जेबो दासानसै। गसाइया बोरै दैदेनलाङो बेजोंनो थांनोसै आफा। दे हामबायसै आइ। इसोरा जि खालामो मोजांखौनो खालामगोन। जुलि। ए उदांस्रि, औ। फै जिरायफै। नै दाखोर जानायखाय सिबदोंमोन आङो। दे जिराय। हा माथो खबरमोन? नै जुलि, नों नायाखै नामा? माखौ? रिजाल्ट होनायखौ। नोंहा मालाय सेकेन्ड डिभिजनाव पास जाबायहाय जुलि। जालायखो माथो नंथाराहाय बे। नंगौहाय मा? हा दानसेया खबर लाथाराखै नामा? गैया, हराखै। खोन्थाहरदो आदानोबो खुसि जानायनि। मबाइलाबा सुइच अफसो। नोंनोलाय हराखै नामा? ओहो, आंनावबो हरा। नोंनोनो हराब्लालाय आंनाव बोरै हरगोन बेलाय? खामानियाव बेस्थ'थार खोमा।
दे बिदिब्ला जुलि आं थांथ'नोसै थाथ'दो दे होनबा The number you are calling is either switched off or not reachable at the moment. बेबि मा खालामदों? बेबि फै हाबफै। बेबि आं दिनै बिराद बरिं मोनथारदों। थौना दसे बेरायना फैनि। रना बेबि आं बेखौ मावग्रोनि। बेबि थौना दा फैनानै मावफैफिन। अह थ' बिदिब्लालाय। मा जादों आइ? मानो बेबायदि थाबाय थाखोफालाय आइ? बेबायदि बांद्राय जिंगा सिबाय थानाङा आइ। बेबा माबाफोर उसुबिदानि थाखाय फनफोरखौ हरनो हायाखै खोमा। बांद्राय सानबाय थानाङा आइ। मालाय उनफ्राव हरगोन बे। आं बे गथ' सासेनि दुखु हामाखौनोथ' माबोरै नायनानै थाबावनो आं। सफैबाय? औ हा माथो खबरमोन? इसिबां हाखु दाखु मानो लेंहरनाय? खोथाया जाहैबाय बिराद उसुबिदा जाबायलै। गोसो थोनाय हिनजावा थाबैनो हाबा खालामनो थिनथारबायना आंखौ। इसिबां हाखु दाखु? खबर गैया दबर गैयानो? उफाय गैया। मानसियाबो दंफैखायोसै बेयाव मन्दिराव। हाब दानो जागोन? औ माथो खालामबावनो उफायानो गैला। जेरैबो राहा गोथे जाबाय आं। दालाय माथो खालामबावनो आरो। थ' बिदिबालाय देनां लाबाबो लागासेखा दालाबाबो लागासेखा। एसेबां गोबाव? औ बेनो एसे लेट जाबोबाय।
गासैबो रेडि जाखाजोब्बाय दा? औ। थुदो बिदिब्ला। जय जाथों फिसाफोर इसोर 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 बे बिबार मालाखौ खुलुमनानै सोदो। फिसाफोर मोजाङै मोजां संसार मोनलांदों आलो हायना हायना हामा जाखो? आं अफिसाव थांसै दा थाफैगोन आं नों थाथ'दो। जागोन दे। नै आइ फन फैदों। अनसाय हरदों आफा। ए दे रायज्लायहर मोजाङै रायज्लायहर आइ। हेलौ हेलौ अ जुलि माबोरै दं? मोजाङैनो दं। नोंहालाय? आंना हामा जुलि नों आंखौ निमाहा होदो। मानो अनसाय? माबाफोर जादों नामा? जुलि नों आंखौ निमाहा होदो जुलि। आं नोंनो होनाय रादायखौ लाखिनो हायासै जुलि। आं राहा गोथै जानानै आंजों सिथाबाव मावफाग्रा सिख्लाखौनो हाबा खालामबाय आं। मा बुंखो नों अनसाय? थारैनो आं फोथायखेबसो जुलि। आं थगायसुला आं फान्दायसुला जुलि। आं नोंनो मा रावै फोरमायबावनो जुलि। जुलि नों गोदान लामाजों आगान सुरदो जुलि। जुलि मा जाखो नों? मा जाखो आइ? नों मानो गाबखो? आफा अनसायनि रादाय खानाया
नंखायसोमोन आफा आंखौ थगायनानै बियो गुबुन सिख्लाखौ जुलि खालामबाय। मा बुंखो नों आइ? औ आफा बियो आंखौ थगायना गुबुन सिख्लाखौ जुलि खालामबाय। अनसाया बिदिसो फोथाय खेबस' खालामबाय। नोंमारगौ जोंबायदि दुखुथियानि जिउखौ रावबो बेसेन होमारा। थारैनो जों बिसोरजों गेलेजाग्रा फुथुलासो। जों धोन दौलतआव नेहाथ जानो हागौ, नाथाय जोंनि गोसोआ एसेबां नेहाथ नङा। अनसाय नों सासे फोथाय खेबस' थगायसुलासो। हौवा माहारिनि गेजेराव नों मासे गियान गैयि जुनार महापापी। आं बायदि सासे दुखुथिया आइजोनि जिउजों गेलेनो मा मोन्थाय दंमोन नोंहा, जेराव नोंनिनो फेरायनो हायै राव बुंनायाव आंनि रावनोबो होफेरै गोसोखौ नोंनो गथायदोंमोन। अब्ला आंहा मा गोरोन्थि जाखो? आंथ' बेंगुर आइजो नङामोन। गुबुन आइजो बादि नोंखौ गोजोन होनो हानाय आंहाबो साननाय दंमोन, जेराव नों आंखौ मोजां मोनदोंमोन। महर आरो हिन्जावनि देहाखौल' नायनानै मोजां मोननाया अरायबो जुगामि जानो हाया। नोंबो आंखौ बिब्दिनो मोजां मोनदोंमोन। बे नोंनि नंखाय रादायनि आस्थामानो आंखौ खाथाबनानै दोनदोंमोन। दिनैनिफ्राय आं नोंनि फानजारिनिफ्राय उदां जाबाय अनसाय।